खुलुमबाय। सुंद' सल'। नांगोलखौ नांला आफा, ट्रेक्टरजोंनो आबाद दैखांनोसै, जोंबो सोलायनोसै। सल'खौ लिरदों अमृत खेरखातारि आरो नोंथांमोननो आं फोरमायनानै होदों आंनो अमृत खेरखातारिया। थांनाय सप्तायाव गुवाहाटिनिफ्राय आङो गामियाव थांदोंमोन। गुवाहाटिनिफ्राय गामियाव थांनाया बोसोरथामसो जाबाय आं गामियाव थांथारिया। बेखायनो आफाया बुंबाय थानायलाय आंबो गामिसिम थांबाय आदैमोननियाव। जोंहानि न'खरा दा गुवाहाटियावनो थासै। गामियाव आदै गेदेर आदै उन्दै बिसोर दङ। बेखायनो आंबो थांबाय गामियाव। कर'ना भाइरासबो जागासिनो गुवाहाटियाव बांसिन, गामियाव एसे खम जाबाय बायो खोमा साननानै। गामियाव सहैनानै आदैनि सिथ्लायाव गानाय लोगो लोगो आदैखौ खुलुमनानै आथिं आखाइखौ मोजां सुनानै दसे जिरायनायसै। अब्ला आदैया सिथ्लायावनो खोथिया फोनो थाखाय माइज्लिखौ बुथुमबाय थादोंमोन एबा बस्थायाव सोना माने थयलायाव सोनानै दोननो नागिरदोंमोन लांनो थाखाय। अब्ला आङो आदैखौ बुंदोंमोन, आदै दासिमबो गोदोनि बायदिनो हालेवबाय थायो नामा नांगोल खेंखाइजोंनो? अब्ला आदैया बुंबाय, औ गोदोनि बायदिनो बयबो माथो हालेवबाय थायो नांगोल खेंखाइजोंनो। बेजोंनो सानदोंमोन नांगोल खेंखाइजोंनो हालेवो, ट्रेक्टरखौलाय बबावथो मोननो जोंबायदियालाय। थाखा गैया फैसा गैया, लाख थाखानि गारिखौलाय बोरै मोननो। नोंनाया नंगौ, खोथायाथ' बिदिनो। बे समावनो आदैनि फिसाला माने आंनि आदा जागोन बिरदावा फैनानै बुंबाय, होद आफा देग्लायनिफ्राय नांगोल खेंखाइजों हालेवलालै, ट्रेक्टरजों हालेवनांसिगौ, एसे डेभेलप जानांसिगौब्रा। नांगोल खेंखाइजों बेसेबां हालेवनो नोंलाय, ट्रेक्टरजों हालेवबासो बांसिन माइ आबाद दैखांनो हायो, एसे डेभेलप जानांसिगौब्रा, सोलायनांसिगौ जोंबो। खोथाखौ खोनानानै आं सानबाय, नंगौबोथ', नांगोल खेंखाइजोंलाय बेसेबांथो हालेवनानै बेसेबां बिगाथो हालेवनो हानो सानसेयावलाय, ट्रेक्टरजों माथो बुरजा बुरजा हालेवनो हायो। अब्ला आं आदैखौ बुंबाय, औ आदै ट्रेक्टरजों हालेवनांसिगौथ' दानि जुगावलाय, गोदोनि बायदि थाबाय थायो होमब्ला। थांनाय समफोरावथ' ट्रेक्टर गैयाबा नांगोलजोंनो हालेवनानै जाबोबाय, दिनैसो ट्रेक्टरजों बिदि होनना बुंबाय आदैयाबो आं बुंनाय लोगो लोगो। गोदोना गोदोब्रा आदै, दाथ' एसे सोलायनांगौखाना। गोदो हालेवहोबाय होबाय नांगोल खेंखाइजों, दाबो जुदि नांगोल खेंखाइजों हालेवबाय थाबा मा जानो, ट्रेक्टरजों हालेवमार। अब्ला आदाया बुंदोंमोन, आदैनि फिसालाया, औ आफा नोंबो बैसोआ जाबोबाय, बे नांगोल खेंखाइखौ मानो लाबाय थानो, बै नांगोल खेंखाइखौ दानफायना दंफां खालामनानै माबायाव गारहैदो नोङो, बारि खनायाव दोनहैदो, नांला बेफोरखौ मानो नांबावगौ नांगोल खेंखाइखौलाय, मोसौ मानैखौबो फाननोसै आङो, बे ट्रेक्टरजोंनो हालेवनोसै। दा बायदियाव बबाव ट्रेक्टर मोननो नोंलाय, ट्रेक्टर बायनोबोथ' लाख थाखा नांगोन। ट्रेक्टरखौ जिंगा दासिलै आफा, दानो बिहरबा मोनगोन, दानो मोनगोन, सिन्था खालामनाङा। हाजिराबो होबावलायनाङासो, डिजेलनि खरसाखौबो गैबावासो, नांगौबा उनाव हरबाबो जायोनो, हालेवना थांजोबगोन, आबाद मोनखांबासो हरबाबो जायोनो। अब्ला आं बुंबाय, हाब बिदिबाथ' मोजां माथो आदै, हाब हाराबो नांबावाबा दा, डिजेलनि खरसाबो होथ'नाङाब्ला, हाब मोजां जागोनथ' बिदिबालाय, हालेवग्रोदो, देनांहाय माइ मोनोब्ला फाननानै बेजों हरनो हायोना आदै। आदैया खर' खुरुला बुंबाय, हाद नोंसोरजों जानाय नङालै, गोदोनिफ्राय जोंहा नांगोलजों अयभास दङ, बेजोंनो बे खना खनि हालेवनायखौ ट्रेक्टरा हायोनो, बे खना खनि बे दानख' दानखा हाखौ बोरै खालामनांगौ, बे आलि बिदाफोरखौसो गाज्रि खालामजोबनाय जागोन ट्रेक्टर सोनांगौबा। अब्ला आदाया बुंदोंमोन, है बेफोरखौ सानबाय थाना लाब गैला,
जायखिजाया ट्रेक्टरखौ आं लिंहरनोसै गाबोननिफ्राय ट्रेक्टरा जोंनि माइ दुब्लियाव हालेवसिगोन नों बे माबाखौ नांगोल खेंखाइखौ दाननानै दोनहैदो बेखौ नांला आंबो सानबाय नोंगौथ' नांगोल खेंखाइजोंलाय बेसेबांथो मानो अब्ला आं आदैखौ बुंदोंमोन औलै आदै एसे सोलायदो सेंग्राफोरनि खोथाखौबो मानिनांगौब्रा आदैया नुवाखै आदाया ट्रेक्टरजों हालेवनोसैनो नोंबो बैसो जाबोबायना आदै बेसेबांथो नोंलाय गोदोनिफ्रायनो हालेवना जानो बे नांगोल खेंखाइजोंलाय मोसौ मानैखौ बेसेबांथो खस्थ' होबावनो बेखायनो बे नांगोल खेंखाइखौ गारदो नोंसोरजों हालालै सेंग्राफोरजों आदसा दाख्लै मोनसे घटना जादोंनो बेबायदिनो बै औसिगुरियाव नांगोलखौनो हालेवहोवाखैनो बे माबा गबिन्द मास्टारनि दाहोना गल'आ हालेवनो थांबायनो नांगोल लानानै नांगोलखौनो गारना होनायजों जाबजों आरो दाहोना गल'खौबो बुनासो हरबावदोंनो नांगोल हालेवा नांगौबा ट्रेक्टरजोंसो हालेवजोबगोन जाहैबाय आरो बै खान्थालगुरि गामिया माबा ट्रेक्टरखौ हालेवाबानो जायानो दाना बिसोरनाबो बिदिसो जाना दं आरो दानाबा बै लाइफांगुरिया बिसोरना ट्रेक्टरखौ सोहोआलायनो माबा ट्रेक्टर सोबा बे माइ दुब्लिनि बे लामाखौसो गाज्रि खालामोनो आलि बिदाखौ गाज्रि जायो ट्रेक्टरजों जाया गोदो जेरै हालेवदों नांगोल खेंखाइ बिजों हालेवजोबनांगौनो माबा ट्रेक्टरजों हालेवबालायनो आबादा मोजां जायानो माबा ना ट्रेक्टरखौनो सोहोआनो मा जादों देग्लाय बबेबा मोनसे गामिया ट्रेक्टरजों हालेवहोआ बबेबा मोनसे गामिया नांगोलजों हालेवहोआ मा जाबावगोन दानि जुगावलाय जा जेरैखि हालेवना आबाद मावना जानो होना आं आदैखौ बुंबाय औ जाय जेरै जायो बिदिनो जाबानो जाबायना थिग बेबायदि समावनो मादैया रायदावफैयो नों बुजिनाय नङालै अनसुला फिसा बे दिनैनि हाल साला बिदि नंला नोंसिनि गुवाहाटि बायदि नङाना सोरबा ट्रेक्टरजों हालेवनो थांबाबो दाय सोरबा नांगोलजों हालेवनोबो दाय बिराद जारला दानि दिगाव बे मा जाबावगोनथाय गामियाव माने बुंथावनो जाला दे नोंहा बेफोरखौ खर' सानो नाङा जायखिजाया गामि बेरायनो फैदों गामि बेरायनानै थांफिनबानो जाबाय गुवाहाटियाव आराम फरायनानै साख्रि थाख्रि लाबानो जाबाय बे गामिनि आबाद मावनाय थावनायखौ बारा गोनांथि होनो नाङा जाय जेरै गामिना आबाद मावना जाबाय थाथों बुजिबाय औलै मादै माथो खालामबावनो जोंबो गुवाहाटियावनो देरनाय नालाय आबादखौ रोंलायलांला दे जागोन आं जायखिजाया साननैसो बेरायग्लांना आंबो थांनोसै गामिनि एसे खौरांखौ लानानै दे जागोन दे बिदिब्ला बिदि होननानै आंबो गामि फारसे ब्लद थांनायसै सल'आ एसेनोसै नोंथांमोना सल'खौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो शेयार खालाम नाथाय गोसोआव नोंथांमोना गाज्रि साननायखौ दाला मानोना सल'खौसो बियो रावखौबो रायखुमानाय सिखोमानाय बाथ्रा नङा बेनि थाखायनो लिरगिरिया खावलायखायो नोंथांमोना लिरगिरिखौ गाज्रि साननो नाङा आरो गाज्रिबो मोननो नाङा गोजोन्थों।